गुड मर्निं लोगोफोर गोदान भिडिअ बरायनाय थाबाय दिनै फुङावनो साहा खानो फैदों साहा बागानाव साहा बिलाइ खानो फैदों नैबेलाय जोंहानि बागाना बेनो लोगोफोर नायदो खागासिनो साथाम केजि हिसाब दुब्लि बिलाइ खाहोनाय जादों दिनै नोंथांमोना नायलांदों लोगोफोर खाग्राफा खागासिनो दं बिलाइखौ साहा बिलाइ खागासिनो नै लोगोफोर बोरै खायो नायना लादो नोंथांमोनाबो नाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामनो हागोन आरो चेनेलाव गोदानबा नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामनो हागोन नायदो नै खागासिनो साहा खाग्राफोरखौ नायदो होखायो खानाया साहा खाग्राफोरा बिथिंनिया खाखांबाय नै दा बिथिंनिया दंबावो नैलाय दुब्लि बिलाइ बिथिंबो दङ गुबुननि साहा बागाननि नै बेहा बिथिं हारसिं खाना लाबाय बिलाइखौ मिनिहोगासिनो आरो बैथिंजायबो खागासिनो दं नै जेबो खागासिनो दं जोंहानि बागाना गिदिर नङा फिसासो लोगोफोर थ' बिदिब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन एसेनोसै बाय